खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 नभेम्बर 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननानै मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो गोरोबनो रोंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा आंगो लोगोजों एना एनि जागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गाज्रि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि लुबैनायखौ मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। हारिमु आयदाजों लोब्बा गोनांफोरा दिनै जोबोर मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन।
लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गुबुनजों अनसायजागोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौबो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा-बिफानि अननाय मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।